নাছিলোঁ এইবাৰে মই এইটো জইন কৰিছোঁ আৰু ইয়াৰ জিকাৰটো আশা কৰিছোঁ আৰু কি দেখা পায় আপুনি পৰিৱৰ্তন দেখা পায় প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া বহুত পৰিৱৰ্তন দেখিছোঁ আৰু আগলৈকে এনেকৈ পৰিৱৰ্তন হৈ যোৱাটোৱে বিচাৰোঁ আৰু আমি পৰিৱৰ্তন বিচাৰিছোঁ পৰিৱৰ্তনৰ কাৰণে আমি একদম চিয়ৰ পৰিৱৰ্তন লাগে আমি এতিয়া মানে বহুত আশা কৰিছোঁ UPPL সেইকাৰণে আমি আজি যোগদান দিছোঁ আৰু কি লাগে আপোনাৰ आं बर' हैनो बुंनोसै नामा थारमाने आङो बे माखासे बोसोरफोरखौ आङो जेब्लानोखि BPF सरकार जादोंमोन बे समनिफ्रायनो आङो BPF सरकारावनो दङमोन माने एक्टिभ माने प्राइमारि मेम्बार हिसाबै दङमोन आङो वमेन सेलनि भाइस माने प्रेसिडेन्ट हिसाबै दङमोन भाइस प्रेसिडेन्ट आङो होमब्लाबो आङो माखासे मेन बिबानगिरि हिसाबै प्रेसिडेन्टनि दायित्वफोरखौ आं लानाङोमोन गोबां माहाबा मिटिंफोर जायोब्ला आं थांनो गोनां जायोमोन आरो बेबायदिनो बहुत खस्थ' खालामबाय किसुमान फिसा बिला न'खरनि मोननांगौफोरखौ आङो मालाबा मोन्दों फिसा बिला होमबाबो माने आं बेखौ जथेस्थ' सानासै माखासे आरो जौगाबावनांगौनि जाहा खामानिफोर दंबावो बेफोर जौगानायखौ लुगैनानै नागिरनानै आङो दिनै बेबायदि UPPL नि दैदेननायखौ आङो गोख्रों मोनहरनानै आङो गोख्रोङै बेबायदि ओंखारनानै बेयाव जइन जाफैनाय जादों आरो पानेरि ओनसोलाव रायजोनि खावलायनायाव दिनै फैदो आरो दिनै बिटिआर हालामाव थानाय गासिबो रायजो राजायानो दिनै सोलायनायखौ लुगैदो आरो दिनै बे मेलावनो मेसेज आं बुंनो हायो जोंखौ बे खेबाव जोङो माने बे बिटिआर हालामाव जोंनि खालिंदारावथ' आं देरहाखागोननो आरो जोङो 30निफ्राय 35टा सिट लानानै जोङो सरकार दानो थांगासिनो आरो जि सरकार जागोन बे रायजोनि मोनसे गोख्रों सरकार आरो जौगानाय आरो जोङो बै बिटिआर जि गोरोबथा जाबाय बेफोरखौ जोङो रोखा इमप्लिमेन्ट खालामगोन खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनै नोंथांमोना बे जोंहा आफादगिरि फैनाय जोंनि हान्जानि मेलाव रोजा रोजा बयबो फैनानै बाहागो लाफैबाय आरो बे मेलखौ जाफुंहोबाय दिनै नोंथांमोना बेखौनो प्रमान खालामबाय नोंथांमोना बयबो UPPLनि ट्रेक्टरनि सागारियाव भट होनो थांगासिनो दङ गतिके आंबो खालिंगुवार बिहाबाव जाबायदि नोंथांमोना आंखौ बिबान होदो दिनै आङो गोग्गोयै बुंनो नागिरो नोंथांमोननि मददखौ आंनो मोननो हाबाय मात्र नोंथांमोना 7 तारिखआव फैगोन मास डिसेम्बर मासनि 7 तारिखआव नोंथांमोननि भटखौ माने बयबो खेबसेनि थाखाय होदो आरो आङो देरहानाय उनाव जिबायदि नोंथांमोनजों दिनै सावरायदो सरकार फैनाय उनावबो नोंथांमोननि दोनो सावरायनानै बे ओनसोलनि मेलेमजिबि नोंथांमोनजों सावरायनानै आङो रायजोनि थाखाय खामानि मावलांगोन होनना खोन्थानाय थाबाय गोजोन्थों